दिनै माने दिनैनो जोबथा इलेक्शन केम्पेइननि दिना समायाबो जोब्बाय 3टासिम आरो आङो जिखिनि नुबाय गसाइगाव समस्तियाव सानब्रै आङो कन्टिनिउ केम्पेइन खालामगासिनो दङ। बेवहाय आं जिखिनि नुदों बिपिएफ हान्जाया देरहानाया खाथां। गासिबो जाथि जनगोष्ठीया जोंनि बिपिएफ हान्जाखौनो मदद होनो ओंखारबोदों बांसिनानो। दिनै आसामनि चिफ मिनिस्टाराबो फैदों होननाय खोनादों आरो आगोलनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बा केबिनेट मन्त्रि दिल्ली गभर्नमेन्टनि भारत सरकारनि बा गोबां मन्त्रि एमएलएफोर फैदों बिजेपिनि। खिन्थु आं जिखिनि नुदों बे इउपिपिएलनि जिथु केन्डिडेट मा नाम मोनलाय जिरन मुसाहारिया देरहाया। जोंना फायदा जागोन कंग्रेसजों आरो जोंजों। इउपिपिएलआ 3 नाम्बारावसो। जेन' जों बिपिएफ हान्जाया देरहानाया खाथांसै। बिपिएफनि लिडारशिपआवनो सरकार दाफिनगोन जोङो बास। जिथु बिटिसिआव मोनखानाय पावारा गोमालांदों बेखौथ' ना जोङो प्रमद बर'आ बिटिसिनि मोनखानाय पावारखौ सेस खालामनानै लाबाय आरो बर' जाथिखौथ' सेस खालामखाबायानो बियो। जाथिखौनो सेस खालामबाय आरो बे मानसिया दिनै सोरबा आदिबासिनि खोथा सोरबा मुस्लिमनि खोथा बा गासिबो जाथि जनगोष्ठीखौ समानै अधिकार होगोन, समानै माने दावगा होगोन बेबायदि जाहाथा खोथा बुंलाबायदों। जाय मानसिया बर' जातिखौ फाननानै सेस खालामबाय बे मानसिया बोरै सोरबा मुस्लिम सोरबा बेंगलि सोरबा आदिबासि सोरबा गरखानि खोथा बुंनो समाया बियो। जातिखौनो सेस खालामखाबाय आरो जों बुंगोन प्रमद बर'आ बिटिसिआव जेसेबां दिन चिफ जानानै थागोन बर' जातिया सेस जालांबाय थागोन। बे समाव गसाइगावनि बिपिएफ सापर्टारफोरखौ नोंथाङा मा खावलायगोन? गसाइगाव समस्तिनि 28 नाम्बार गसाइगाव समस्तिनि जेसेबां जाथि जनगोष्ठी दं बिथांमोनहा जोंखौनो जिहेतु आगोलावबो देरहासार खालामखादों बिपिएफखौनो गसाइगावनिफ्राय। एबारबो जोंनि बिपिएफ हान्जानि गासै मावथि आरो लिडारफ्रा बयबो अनेक गोसो होनानै मावथाबगासिनो दङ आरो बेखौ नायनानै जोंहा मोनसे बिसासाव फैदों गासिबो जाथि जनगोष्ठीया जोंनि बिपिएफखौनो देरहासार खालामगोन। बेनि थाखायनो आङो गासिबो रायजो राजाखौ खावलायबाय नोंथांमोना आगोलाव जेरै जोंखौ मदद होदों बेबादिनो मदद होफिनगोन होननानै।